दिनै हिरिम्बा हालामारि बाथौ गौथुमनि बानजायनायाव 11थि बोसोरारि बाथौ महामेला बेनिनो गिबि खुन्थिया गायसनजेननाय जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां गागि आफादनि आफादगिरि बि देवलें बिथां आरो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मेरु गौथुमनि बाथौ मेरु गौथुमनि मानाव गेदेर नेहाथारि आदा मुलुगमुं बुहुम बसुमतारी आदा बिथां बे हाबाफारियाव जिहेतु गोबां रोखोमनि मेहेर गोनां 6 साननि मोनसे हाबाफारि दा बेनिखायनो थांनाय बोसोराव जेरैबायदि गाजा गोमजायै बे हाबाफारिया जाफुंदोंमोन देग्लायबो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जेन मोजाङै मोजां जोङो देग्लायनि गासै जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जों हाबाफारिया जोबलाङो बेनि थाखाय गिबियावनो बोराइ बाथौनि सेराव आरज बावदों आरो दिनै जों नुनो मोनदों बेयाव माने जि गोख्रोंथि गोनां सांग्रांथि गोनां बाथौनि फारसे गोसो मोदोम होनानै सिबिनाय सुबुंफ्रा दङ हिसाबै बेयाव गोदो गैयामोन दिनै 11थि बोसोरारि फोरबो जाबाय आरो बेयाव मोनसे सोलायनाया फैगासिनो आरो बेबायदिनो दायो गोथार थानसालिनि मोनसे न' लुफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बायदि अनुस्थान प्रतिष्ठान बेयाव अफिसबो जाबाय आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि मेला बाजारफोरबो बेयाव जानाय जायो दा बेनिखायनो आङो गिबियावनो हिरिम्बा हालामारि जिथु बाथौ महामेला सामलाय आफादनि गागि आफादखौ आङो बरायदों बाख्नायदों आरो बानजाय आफादखौ आङो मोजाङै मोजां जिहेतु मोनफ्रोमबो बोसोराव सामलायो देग्लायबो बिथांमोनाबो मोजां रोखोमनि हाबाफारि लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो बाख्नायदों गोलाव बाथ्रा बुंनायनि बाथ्रा गैया जिहेतु हाबाफारि बायदियैनो खामानिया जागोन आरो बेवहाय माने फुथिमारि दैमानि सोनाबजोंहाय 42टा माने बर' सभा दङ गासै एरियानिफ्रायनो बेयाव बायदि आरज हानजा माने दैदेनगिरि आरो लोगोसे आरज खननाय बेयाव बादायलायनाय हाबाफारिबो दङ आरो हारिमु बिथिंनि बायदि रोखोमनि हाबाफारि दङ दा बेनिखायनो जोङो जिहेतु हारिखौ बुहुमनि मादाव गेरेमसा माहारि महरै जुदि सिनायथि होनोबा जोङो माने बाथौ महासभानि जिथु सालिख' आफादनि लिरनाय धोरोमारि बिजाब बाथौ थान्दैखौनो बिथा खालामनानै बिश्वनि दरबाराव बाथौ थान्दैखौनो जोङो धोरोम बिजाब हिसाबै मानिनानै जुदि सोलियोबा निस्सय सानसे नैबे बाथौ महासभाया बिश्वनि मादाव मोनसे बाथौ धोरोम हिसाबै परिचय मोनगोन आंहा मोनसे फोथायथि दङ आरो जिहेतु जोंनि बियो गुदि धोरोम आरो बे बाथौ धोरोमा खुनु जोनोमनि बाथ्रा गैया इसोरा जेला बे मुलुगखौ सोरजियो बेनि उनाव जेला गिबिसिन सुबुं हिसाबै सोरजिदों बै गिबि सुबुं जाय मोनसिंसिं सि बोराइ आरो मोनसिंसिं सि बुरै बै दिननिफ्रायनो बाथौखौ जोनोम मोनदों होननानै जोङो गनायो बाथौ धोरोम बिथिङाव हिसाबैनो दिनैसिम बेनि जिथु सान्थौ जिथु गुमुर बियो बाख्नायथाव जेरै हा दै बार अर अख्रां बे मोनबा थाथौजोंनो जोंनि बाथौ धोरोमा सृष्टि जादों आरो बिनि बिहोमाया मानिथाव गनायथाव आरो बाख्नायथाव आरो बिनिनो मोनसे बिथिंखौ आं बुंदों जिब जिबि सलन पुरन खालामनाय जिबिखौ सिम्बल हिसाबै लायाखै गोदोनि आबै आजौ बिथांमोना बेनिखायनो आङो बिथांमोनखौ माने गंलायै खुलुमो जिहेतु फांसे दंफाङा जेरैबायदि थाइसेयाव थानानै माने खुनु अभारटेक खालामा जिखिनिखौ आखाइ फोलावना मोनजायो बेखौ जानानैनो गावनि देहाखौ गेरेमसा खालामो हानायसिमावलागै गुबुननोबो जायगा होयो बासा लानो आरो सायाबो मोनबावो दा बेबादि धोरोमनि बान्दोआव थानानै सोलियोबा सुबुङा निस्सय इसोरखौ दोङो होननानै मोनदांनो हायो नैबे बेवहायथ' आंनिफ्राय थागोनानो बेखौ बुंलायलायनायनि बाथ्रा गैया जायखिजाया जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जिहेतु प्रतिनिधि हिसाबै माबा नङा माबा मोनसे मदद आरो हेफाजाब रांखान्थि बिथिङावबो मदद होनो गोनां जायो बेखौ आं बेखिनियावनो बुंबाय मानाव गेदेर दिनैनि जिहेतु जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायाव मोजां खामानि मावदों
होननानै बुंनांगोन मानो होनोबा धोरोम बिथिंखौ बिथाङा गारनानै दोनाखै बेनिखायनो मोनसे आलारि सोरां बिथांखि होननाय मोनसे आसनि दिहुननानै फ्लेगशिप स्किम गावनि सरकारनि फान्डजोंनो 2 लाखनि मोनसे आसनि मोनफ्रोमबो थानसालियाव होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों माने आसनिखौ लादों आरो बेनि बागैबो मानव गेदेर दिनैनि बिटिआर चिफनि दैदेननायजोंनो थांनाय माने बोसोराव माने जोंनि तेजपुरनि थेलामारायाव जिथु गौमा आरज सेन्ट्रेल गौथुमनि बे गौमा आरजनि बिथिंजों जोंनि माने हम मिनिस्टार भारतनि नखर मन्त्रि आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जिथु फोसावनाय मोनफ्रोमबो माने थानसालियाव जेनेबा 1000 थानसालियाव 5 लाख होगोन होननानै बिथाङा बै गौथुमनि गेजेरजों फोसावदोंमोन आरो बेखौ जोङो मोननायनि लामायाव दङ दायो डिसिनि आन्डाराव बे माने फाइल प्रसेसा जानानै कमिटिफ्रा बेखौ मोननायनि लामायाव थांबाय थादों दा बेनिखायनो धोरोमनि बिथिङाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोबोद मोजां मदद आरो हेफाजाबखौ होनायखौ नुनो मोनदों निस्सय बिश्वनि दरबाराव मोनसे समाव माने जोंनि बे बाथौ धोरोमा गोसारथिगोन आरो मानो होनोब्ला नेपालावनो जा बांलादेशआवनो जा बायदि जायगायाव बर'फोर जेराव दं बे जायगायाव जोंनि बाथौनि जिथु माने फोसावनाय बेखौ गनायदों आं बेनिखायनो सेन्ट्रेल बाथौ गौथुमखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोनखौ बाख्नायदों जेन जोङो मोनसे समाव थांनानै बाथौ धोरोमनि बिथिंनि गेजेरजोंबो जेन बर' हारिया सिनाय जायो थेंक इउ माबा डेम'नि थाखाय फैगोन नालाय डेम'सो नालाय जाफैनो हानाय फंबाय दैमालु मानगोनां बिथां आरो लोगोसे हालामारि हिरिम्बा हालामारि 11थि माने हाबाफारि जागोन एबाराव माने 10 बोसोरावथ' गोग्गोमैनो थांबाय एबारावथ' बांसिनसो गोग्गोम जानांगोन नङा होमबा हिसाबै हिरिम्बा हालामारिया जिहेथु एसे जौगायै थानसालि लुफुंनायनि लामासिमबो नुजाफैबाय